đâu đâu. Hả? Áo hả? Đây play vào. Get it up body mình cái. Jaban leader juga naik. Oi jaban. Dừng đã đâu phải thằng cái xin đâu khăn đừng làm gì thế bây giờ bạn mà tại ăn như vậy ba này ăn bảo ơi cái gì bao gồm số bao người của thằng của thầy ơi chính xác không ạ ơi Nizlaguriyao picnic spotआव फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो जों मा खालामो लोगोफोर ज' फैदों नै लोगोफोर ज' फैदों जोङो पिकनिक जाफैलाबायदों नै मेरला पिकनिक जाफैलाबायदों बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै डेन्जार मानसिफोर फैखादों जाफैलाबायनाय YouTube ni juga maya bisa. Hai. Ayo ini saja mudah. Mudah ni ya. Aku berahi dulu. Aku halah dancer muda saja. Ay aneh banget. Monabilly saisi मोनबाय आङो बायलै बेदर मा बुस्थु दं बेदर दं माने बेदर मा नासो नाखौ सोर नै जों दायो फट' खेबनानै फैगासिनो नै एसे मोजां आरो मोजाङाथ' थांबो रोंलायलाङालै मा नायनो नोंलाय नों जेखौ नुदों बेखौनो मबाइलाव नुदों होनदों आं मानसिनि भिडिअखौसो नायनो सानदों भिडिअखौ नायाखै आङो नै
बाब्रे बाब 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 हैलां मैलां गाखोनो सानैया गथ' गोरलैया खारलांबाय